मोनसे बाथ्रा आरोखि ना आं खानायखौ बिदिनो गोलाव लानांगौना लानाङा थ' हेल' गाइस नोंथांमोननिबो गोदान भिडिअ गोसो गोथारै बरायहरनाय जाहैलायबाय आरोखि ना दिनै माने गोदान भिडिअ लानानै फैलायबाय थ' नोंथांमोननो भिडिअ मा जागोन नोंथांमोन नायलांबाय था आरोखि ना र' खिन्थागासिनो दं ओमफ्राय दा जों गासिबो मोनसे थांगासिनो आरोखि ना माने साइकेलजों थांफेरै जोङो दतमानिफ्राय ओरै गसाइगावसिम जों साथाम लोगोफोरखौ थांगासिनो दं आरोखि ना गसाइगाव फारसे गासिबो साइकेलजों फार्स्ट टाइम गसाइगाव आरोखि ना गासिबो माने साइकेलजों फार्स्ट टाइम गसाइगाव थांगासिनो दं ओरैनोबाबो गारिजों बिदिनो खेबनै खेबथाम थांबाय आरोखि ना ओमफ्राय साइकेलजों फार्स्ट टाइम जागोन ओमफ्राय आंनि आइडियानि खामानिजों गोसो गोथारै साइकेलसे फरायहरनाय थांबाय आरोखि ना थ' जों सोर लोगोफोर थांदों होनबा देखायगासिनो नोंसोरनो र' दसे उनाव देखायहरनोसै थ' गाइसमोन दा आं लोगोफोर देखायसिगोन सोर सोर लोगोफोर जोंना र' नायदो ओमफ्राय दा नोंथांमोन सोर सोर गसाइगाव फारसे थांगासिनो दं गाइसमोन ओमफ्राय दा माने आङो गाइसमोन गसाइगाव सफैबाय आरोखि नैबे आंनि आइलि जाथि खानायखौ लानानै थ' नोंथांमोन नायलांबाय थादो जों माबायदि जोंना ब्लगा जों बाहाय बेरायगोन थ' नायलांबाय था आरोखि ना गसाइगाव गाबाय जों गाइसमोन गसाइगाव साइकेलजों आरोखि ना गाइसमोन नै आंना साइकेला बेनो दिनै साइकेल बेरायखौसो लानानै फैदों आरोखि ना गसाइगाव एन्ट्रि गाइसमोन थ' लोगो सानैया सिगाङाव दं आरोखि आं ओरै उन सालायगासिनो दं आरो गयावसो ना ओमफ्राय दा माने जों गाइसमोन गसाइगाव गारि बास स्टेन्ड ओरै बारबोबाय आरोखि ना बारबोनानै जों दा फुरा ओरै मेन टाउनाव थांसै बारबायब्रा गसाइगाव बास स्टेन्ड बारबाय क'क्राझार बङाइगाव बास स्टेन्डआव थाबोबाय आरोखि ना गाइसमोन ओमफ्राय दा ओरै जों दावखोलांगासिनो दं टाउन फारसे दा बास स्टेन्डआव थाबोबाय ओमफ्राय गाइसमोन मोनसे बाथ्रा आरोखि ना आं खानायखौ बिदिनो गोलाव लानांगौना लानाङा नोंथांमोना कमेन्टआव बुंहरबानो जाबाय ओमफ्राय गाइसमोन मानसिफ्राथ' गथ'फोरा नायलांगासिनो दं आरोखि ना आंनि खानायखौनो ओमफ्राय गाइसमोन नोंथांमोना कमेन्टआव बुंनो आरोखि ना आं बिदि खानायखौ गोलाव लानांगोना लानाङा खानाय गोलाव लाबा माबायदि नुयो कमेन्टआव थाक थाक पाठायहरबानो जाहैबाय आरोखि ना गाइसमोन ओमफ्राय गाइसमोन बिदि खानाय गोलाव लानो मोजां नुदोंबा बिदिनो खानायखौ गोलाव लागोन आरोखि ना नोंथांमोना कमेन्टआव जायखिजाया फोरमायहरबानो जाबाय मा फोरमायहरो मा होनहरो गसाइगाव गासिनो टिमाव सासे लोगोआ फैसा बख'गासिनो दं आरोखि ना ओमफ्राय जों नेगासिनो दं ओरै सिगां सालायनानै खेराइ दाला जोंना फैसा बख'गासिनो दं आरोखि गाइसमोन बै एटिएमआवहाय जों दा बाव नेगासिनो दं बे मानिबा गारि बास स्टेन्ड होनदों मानि गारि बास स्टेन्डथाय दुब्रि बास स्टेन्ड ना मा बास स्टेन्ड होनो गाइसमोन थ' थांनाय नायो आरोखि ना बे मा बास स्टेन्ड गाइसमोन बे मा बास स्टेन्डथाय अनुश्री बास गोलाव गोलाव दं आरोखि ना गाइसमोन बे मा बास स्टेन्ड आं मिथिला बेखौ दुब्रि बास स्टेन्ड गाइसमोन बियो दुब्रि थाङोबा बावनो ओरै गसाइगावनि ओरै खाथियाव फैबानो जाबाय आरोखि ना गाइसमोन बे दुब्रि बास स्टेन्ड गाइसमोन ओरैहाय मा थाङो मोनथिला थांगोन गाइसमोन जों बिसिमबो जों गसाइगाव कलेजसिमबो ओरै थांगोन नैबे दुब्रि बास स्टेन्ड आरोखि ना गाइसमोन दुब्रि नैबाव ओरै दुब्रि लिरनाय दं एसामिसनि ओमफ्राय आं एसामिसखौ दुब्रि होनना मिथिबाय आरोखि ना बेखौ दुब्रि होनना ओमफ्राय दा गाइसमोन जोङो गसाइगाव फैनायनि जोबोद खाफाल मोजां आरोखि ना बे दाखा जोमैनि एक्टर ना मा होननांगौ बेखौ जायखुनु जाया कमेडि टाइपनि आरोखि ना बिफा रिदोमनि बिफा जादोंमोन आरोखि ना बे फिल्माव बे दाखा जोमैया नोंथांमोना मिथियोना नायदोंबा मिथिगोन नोंथांमोना बे दाखा जोमैया बेयावनो रिदोमनि बिफा एक्टरनि बिफा लादोंमोन आरोखि ना बियो थ' गाइसमोन दसेनाव देखायसिगोन आरोखि ना दा नै नायनो हासिगोन मा नाम जाफुं बसुमतारी बेसेबां क्लासाव फरायखो क्लास 1 बेरायनानै गोनां होननानै
जोंनाव थांखांबाय सारा गसाइगाव फैनानै दा नैबाव गासिबो जों साइकेल नायदों आरोखि ना जों माने साइकेल सालायग्रा नालाय ओंखायनो साइकेल नायदों मोजांमोन मोजाङा बेबो माबे मोजां जागोन नायनि र' नैबाव साइकेल नायफैदों आरोखि ना ओरै गसाइगाव ओरै माबे खाथि जायो ओरै गसाइगाव ओरै हाबबोनानै ओरैहाय माबे जायगाथाय मिथिया चलबो ओमफ्राय दा जों गासिबो साइकेल गोदानसो दं आरोखि ना गोजौआवहाय नै साइकेल नायफैदोंमोन जों गाहायावसो ओंखारलांनांगौ जों दा गोजौआवसो दंफैयोमोन आरोखि ना जों दा गाहायाव ओंखारलांफिनसै गासिबो ओमफ्राय दाथ' माने गसाइगावआव अखा थाइफ्रिबाय आरोखि ना गासिमोन जों अखा थाइफ्रिबाबो जों मानिया जों बेरायफेरगासिनो दं आरोखि ना बेसेबांबा बोसोरनि उनाव दिनैसो फैदों नालाय गसाइगावआव ओंखायनो दा होनबाबो बेरायफेरगासिनो दं गसाइगावआव अखा थाइफ्रिबाबो नायनाय गैया गासिमोन बेरायनांगौ मानसिफ्रा नायहैगासिमोन आंनि खानायखौ आंबो खानायखौ गोलाव लाफ्लांबाय नालाय माथो बुंनो नायनायखौ नायनो होदो गासिमोन नायबाय थादों होननानै नाहरनो नायासै नैबा मा जालायखो माने गासिबो जों साइकेल गोदानखौ लांफैसिगोन आरोखि ना गसाइगावआव साननै बा सानथामनि उनावहाय साइकेला फसायखाबाय आरोखि ना साइकेल दखानाव बिदिखौ ससे जोबनाय जाबाय नै ओरैबो साइकेल दखानफोर दंलाजोबो दा गासिबो गसाइगावआव मोनसे खामानि दंबावो आरोखि ना गासै लोगोनि बाव थांबावसै बा बेनिफ्राय डाइरेक्ट दतमा उइं नायलांबाय थादों नोंथांमोना ओमफ्राय मोनसे बाथ्रा गासिबो जों गसाइगावनिफ्राय ओरै फैबाय आरोखि ना फैनानै ओरै मा होनो बे हाइवे ओरै गाफैबाय आरोखि ना नैबेजों बबेबा खना लामाजों फैबाय बे लामाजों फैफेराखैमोन आङो नै बबे खनाजों फैगोन आं मिथिला लोगोफोरा मिथिखायो नालाय लोगोफ्रा लाबोबाय जेखुनु जाया फैबाय आंबो दा आंबो सालायखोलांगासिनो दङ अखायानो ओरैसिम बारा हाबावदोंसो दहाय ओरै गसाइगाव ओरै मेन बाजारसिम बारा हायाखैमोन दा बिथिं एसे बारा हादों अखाया गासिमोन फिसानो ओरै सिजोबनानै दङ जों दा ओरै गोसोलांगासिनो दं आरोखि ना बबेजों थांखो आंबो मिथिया जायखिजाया थांगासिनो बहाय सहैथोंसै गोलांबाय थानोसै ना मा होनो गासिबो नायबाय थादो जों मानिबाय थाङो बिराद गारि गिदिर थांनो मोनदों गासिबो बिथिंहाय नै ट्राकफोर ओरै नै ट्राक अखा सिबाय आरोखि ना गासिबो रिमझिम अखा मानो गोरबो देहाखौ आंनि नोंथांमोना गान खननायखौ बे गारि आवाज गाबनायजों खोनायाखै जानो हासिगौ आं बिराद मोजां खननो मोनगासिनो